गिबियावनो खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। दा आं दंफैयो सब 24 नं मसलपुर समस्ति MCLA लोगोसेनो 63 नं साफागुरि समस्तिनि बेन्दोंआव थानाय आमबारि VCDC नि बेन्दोंआवनो थानाय पुराना मसलपुर महरी सुपा गामिनि आंबा दैजों लोमजानाय नुथायखौ नोंथांमोननो दिन्थिनो आखायाव लादों। नोंथांमोना नायबानो जाबाय माबोरै बे समस्तिनि मानसिफोरा दैबानाजों भुगिनांदों। नै नायदो बेथिंबो दैया ओरै नै लामा मानि खुरखाजोब्बाय, ओरै फुल लामाया गासिबो नै न'नि बालाफोराबो बुखारलांजोब्बाय, अन्थाइ लाबदोंमोन बाला लाबदोंमोन बुखारजोब्बाय बिथांमोननिया। नै बाब्रे बेसेबां दुखुनि बाथ्रा। बेफोरथ' आरो मिथिंगायारि जाथायसो जाहैबाय नालाय, मानसियाथ' बानायाखै, अब्लाबो दुखुनांथावा आरोना। नै बारि बागान फुख्रिफोर लोमजोब्बाय, बागान लोमसावजोब्बाय। हाय लोमजोब्बायलै, नै बिसिनियाबो लोमदो, फुख्रिनिया थांजोब्बाय एखे फुख्रिमोन। बाब्रे लोमनायानो बारि बागान लोमजोब फिस्लाथारलै, मोजाङै नायनो मोजां जादों ना, साफा फाग्ला हा मोनबाय इयो। नोंसोरनिखौ लोमदों नामाखै? नै मोसौ बोरमा दोननो जायगा गैलायलांला, अमा खानोबो गैला। वाव माने सेथ्ला गेजेरखैनो दैमा बोहैदो आरोना, सिथ्ला गेजेरखैनो दैमा। नैनो नाहरदो गुफुर बिलो बायदिल' नुखायो। आयौ मा खबर नोंनिया? मा खबर देलै? मा लोमखो नोंसा आबायो? मोसौफोरा गांखो हा ना ओइ नागिरहैयो। बाब फख्रिया गैलासो नोंसानियाबो? ओइ बेटारि गारियाबो दखौ उन्दुनासो दं। बिथाङा नाखै गथ'फोरखौ बानासो लाबोनो गोनां जादों बेसेरा, नुवाखै? नै बिथांना न'आ इनो, नै दैया बोरै लोमजोबदो। नै बिथांनिनो इयो वाइफ। बाब्रे नुवाखै बेसेबां खस्थ' गथ'खौ बामना लाबोदों नै फिसाजोखौ इमान दै गेजेराव। उपाय गैया, न'आनो लोमजोब्बाय, उपाय गैया। बिलो बाब्रे फुख्रिफोरा लोमस्रावलांजोब्बाय। नैमोन फुख्रिया, सिथिं गेदेर फुख्रि मोनहैदोंमोन, नैथिं गिदिर जा बुरजा मोनथाम दंमोन, बेबो नाया थांजोब्बाय आरोना, दा लोमजोब्बाय। नै सेनबो सादो, दै एगारदो फुख्रिनि। बाब नाया खफा जालायना दंनो, नायाखै दाबो, फुख्रिनि दै एगारदो आरोना। वाव बिलो बायदि जाजोबदोनो। नै बोरै बोहैदो नाय, जा स्पिडाव बोहैखादोना। नै न'फ्रा बोरै लोमदों नायदो। जागाया जाहैबाय पुराना मसलपुर माहारि सुपा। नै वाव जा दाहारखा नोंथार, आयौ दाहारखा दैया। नैथिंबो फुख्रिया लोमजोबलांबायब्रा। सेंग्राफोरा थाबायथिंगासिनो।
बाब्रे हान्थुसे गाहाम जायो ओइ बेयाव गोथौसिन नामाब्रा आरे लाख लाखनि ना थांबाय नैबो जा गिदिर फुख्रिखामोन नै मोनसेया आरो नैबो फुख्रिया नैयाव मोननै आरो नैसानिया उपाय गैया बेसेरा हमथाना लाखिनो हायासै नाया थांजोब्बाय नै अबस्था गैला नैयाव बुरान मुसलपुर महरै सुबा सेन्ट्रेल कमिटिनि फुख्रिमोन सेस दै बानाया लोमनानै जा गिदिर गिदिर दंमोन नाया बोसोरथामनि ना दंमोन लायो मासेबो फानाखै बेसेबा दैया लोमना थांबाय जा दुखुनांथाव नै लामाफोरा बोरै लोमजोबदों नै बिसोरनिबो फुख्रिया सेस थांजोब्बाय नाया ओरैनो न' बारि बागान मोसौ बोरमा खोनोनो गैया जालायलाङोब्रा बाब दै बोरै बोहैदो दैफ्रा बहा थांनो दैज्लां बोथोराव हा जायाखै दे थांना दे नै ए ओइया होलायबाय नै दा फायगोन ना फायबा बोबासो मिथिसिगोन बापरे जि गोलावखा ओइ हमना थिखांना खनसे बाप्रा बारसिना हमखादो आयु र' जुम जादों माला वा दे डेन्जारलै आयु होबाय नै फायार लागाव नै सानो फुख्रिया मोननैबो साफा लोमजोब्बाय नैबो मोनसे फुख्रिमोन साफा बेबो फुख्रिजों ना मादों सिनायलानो आरो फुख्रिजों ना मा सिनायला ओइथिंबो फुख्रिफोर दङ साफा थांखाजोब्बाय वाव बे गामि गेजेर लामाया बेसेबां दंमोन इयो 2 किल'मिटारानो दङ 2 किल'मिटार लामायाव 2 किल'मिटारानो लोमजोबदोंलै लालायना ना दाननो नागिरदों 2 किल'मिटार लामा दं नै बोरै सिथ्ला गेजेरखौसो दैया बोहैजोबबोदों आरोना फुरा दैमायानोसै दैमायानो होनजायो आरो नै आयौ लोमनायानो लोमनाय दै लोमनायानो लोमनाय गथ'फोरा दै नायथिंदो नै दै लोमनाय ओरैनो उफाय गैया नै सिख्लाखौ बान्दो थेनो गोनां जालायदों उफाय गैया ओरै मोनसेखै थेना मोनसेखै एगारहरनो गोनां जादों न' सिंनिफ्राय मानसिफोरा ओंखारनो हायाखै ओइथिंलाय बै ट्रेक्टर दोनग्राफोराबो साफा लोमजोब्बाय आयौ लोमनायानो लोमनाय उफाय गैया बोरै लोमजोबदों न'फोरा मोसौफोरखौनो ओरैनो दोनलाबायनांगौ आदार होनो हायाखै मा हायाखै आयौ ह होबाय ना बारसिननाया होबाय ना बारसिनदो वाव मोनबायलै बेसेरा जा गिदिर मोनखाबाय आयाव जा गिदिर मोनखाबाय आयौ गिदिर मोनखाबायलै ना मोनदों ना मोनाखै बापावै बा इसाना फिसाजोआबो बा मा खबर नोंनिया थांफागोन दैजों नोङो मा खालामदों इयावै बाब्रे नै रायजोनि फुख्रिमोन सेस ना माखासेया थांजोब्बाय रायजोनि फुख्रि बिलो बायदि जाजोब्बाय न'खरनि फुख्रिफोराबोथ' लोमजोबखाबायानो ना सारग्राया सारगासिनो नै नुदो बा बिलोसो जेन होलायबाय होबाय ए मोनदों ना मोनासैलै बाप
साला डेन्जारलै मुरसिपान सेंग्राफोराबो नै नाव इनु मोनगोन मोनाखै हा अमाया माब्रै दं सानिया वाव जा गेदेर अमा राजा दै लोमनानै खानो जागा गैया उपाय गैया लामायाव खानांगौ मालाय मोनबोथारबायानो खैनाफोर मोना दे गिदिरथार मा नालैलाय रौ दाबो नायदो बाब दै बानानै गामिफोरा लोमजोब्बाय फुख्रिनि नाफोरा थांजोब्बाय गोबां सिमां मिजिं सुजुनानै फुख्रियाव ना होनायफ्रा गासिबो थांजोब्बाय आयौ दैयाबो जा गोथौ नै हान्थुसेनि बारो मायावबा फेनासे गाहाम जानो नागिरो जि साबोदानै थाबायनो गोनां जायोना नै माबा जेन बिलो बायदिसो जाजोब्बाय बैफोर फुख्रिमोन बेसेरा दैया लोमजोब्बाय फुख्रि मासे मोनबायानो नै मालाय बिथाङा ना नागिरगासिनो दं मोनदोंना मोनाखैबा दैया हा मा नामलै नोंना मा नाम लायो बाब लोमसावनायानो लोमसावनाय नै नायदो लामाफोरखौ नाय बोरै लोमजोबदों दा इफोरबायदिनो न'मानि अबस्था गैया नै फारि फारि जेसो दोंलाबायो बिसिनियाथ' अबस्था गैया नै बेसेरा बोराय बुरि थाग्रा न'आ दै हाबबाय ओरैनिथिं अबस्थायानो गैया मोसौ खाग्राफोराव अबस्था गैया रोमै नुहुरोब्रा अबस्था गैया दै